हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै स' नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फ्रेन्ड्स थ' लोगोफोर दिनै आं दैमारि फिल्म्स प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव फैनाय आरो बिथां सपन कुमार ब्रह्मानि बिथोन होनायाव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय काश्मीर टू बड'लेण्ड लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअनि ससे क्लिप्सआव नायनानै भिडिअखौ नायनो जोबोर एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर आंथ' जोबोर नायनो एक्साइटेड जाना दं दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे काश्मीर टू बड'लेण्ड आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों पूजा मुसाहारि आरो ATJ दे लोगोफोर। आरो लोगोफोर जों बिथांमोनजों लोगोसे बेयाव गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' थारैनो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर सपन कुमार ब्रह्मानि डाइरेक्शन होनाय आरो स्ट'री एन्ड स्क्रिप्टआ जोबोर मोजाङैनो जायो नङा होमबा लोगोफोर। जेरै दिल्ली टू बड'लेण्ड आरो नेपाल टू बड'लेण्ड आरो बायदि बायदि दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ गोबाङानो नायबाय जानांगौ। एक्चुअली लोगोफोर जा दायो रिलिज जानो थांगासिनो दे काश्मीर टू बड'लेण्ड आरो बर'नि थै दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर जाहाथे आंबो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशन होयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर।